बिटिसि बिसायख'थियाव जोङो साफ्रोमबो कर्मिया बाहागो लायो, नाथाय इलेक्सनखौ गेलेयो सासेया। दा इलेक्सन गेलेनाया बे हाइकमान्डनिसो खोथा। जोङो बेवहाय जेबो बुंनांगौनि बा जेबो बुंनो हानायनि जोंहा मोन्थाय गैया। दा जोंनि थांखिया जाहैबाय पाब्लिकखौ सार्भिस होनाय। पार्टि हिसाबै पाब्लिकनो जोङो मा होनो हागोन बिनि सायावसो पाब्लिकआ डिसिसन लागोन अबे दोलोखौ देरहाहोनांगौ देरहाहोनाङा। दा बिनि थाखायनो जोंनि दा समा जाहैबाय पाब्लिकनि खैफोद आफोदाव गसंथानानै थानाय। दा बिनि थाखायनो पाब्लिकनो नांगौ समाव पाब्लिकनि खैफोद आफोदाव जोङो दा गसंथाबाय थादों। थांखिया जाहैबाय जोङो बे ओनसोलनि सुबुंखौ सिबिनाय। दा सुबुं सिबिनायनि गेजेरजोंनो जोङो जेनाखि उननि हाबाफारि जेनाखि इलेक्सन फैबाय थादों, दा बेफ्रावबो जोङो रायजोनि गोसोखौ देरहानो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दं। दा बिनि थाखायनो जेनाखि पश्चिम गलाझार, ममेरामबारि आरो गरसिंपारा बे मोनथाम गामिया नैबे बुर दैया सौखुहैखां जाबाय थादोंमोन। दा बिनि थाखायनो जोङो गासैजोंबो रायलायलायनानै बे गामि मोनथामनि रायजोफोरजों रायलायलायनानै बिनि समाधानखौ जोङो दिहुननो नाजादोंमोन। आरो बेबायदिनो एक सप्ता JCB गंनै खामानि मावै बेल' नङा, बे मोनथाम गामिनि रायजोफ्राबो ओंखारदों, खामानि मावफादों। बिनि जोहै जोङो दा खमावबो 1.5 किल'मिटार गोलाव जेनाखि केनेल बेखौ जोङो डाइभार्सन खालामनानै दा बे मोनथाम गामिनि रायजो राजा बिथांमोनहा सुख सान्ति थानो हासिगोन। आरो फिउचारावबो फैबाय थानाय समावबो जाहाथे नैबे दैया बे मोनथाम गामिखौ खुरखाहैनो हाया, बेखौ नोजोर होनानै नैबे UPPL पार्टिया खामानिखौ मावलांदों। बिटिसि बिसायख'थियाव जोङो साफ्रोमबो कर्मिया बाहागो लायो, नाथाय इलेक्सनखौ गेलेयो सासेया। दा इलेक्सन गेलेनाया बे हाइकमान्डनिसो खोथा। जोङो बेवहाय जेबो बुंनांगौनि बा जेबो बुंनो हानायनि जोंहा मोन्थाय गैया। दा जोंनि थांखिया जाहैबाय पाब्लिकखौ सार्भिस होनाय। पार्टि हिसाबै पाब्लिकनो जोङो मा होनो हागोन बिनि सायावसो पाब्लिकआ डिसिसन लागोन अबे दोलोखौ देरहाहोनांगौ देरहाहोनाङा। दा बिनि थाखायनो जोंनि दा समा जाहैबाय पाब्लिकनि खैफोद आफोदाव गसंथानाय। दा बिनि थाखायनो पाब्लिकनो नांगौ समाव पाब्लिकनि खैफोद आफोदाव जोङो दा गसंथाबाय थादों। नोंथाङा सासे नार्स ANM GNM जानो गोसो दं नामा? नोंथाङा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं नामा? नोंथाङा जुदि नार्स ANM GNM लेबरेटरि टेक्निशियान जानो गोसो दंब्ला थाबैनो डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इनस्टिट्यूटआव मुं थिसनदो। बाक्सा जिल्लानि मसलपुर सदर टाउननि मसलपुर SP मावख'नि साखाथि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इनस्टिट्यूटआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आर्ट्स, कमार्स आरो साइन्सनि बिजोंनिफ्राय HS थाखोखौ उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसायानो पेरामेडिकेल कर्स लानो थाखाय मुं थिसननो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव नांगौ जानाय थाखो खथा गोजौ थाखोनि लेबरेटरि टेक्निशियान TLM आरो नार्सनि प्रेक्टिकेल फोरोंनायनि खाबुफोरजों लोगोसे रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो देहा फाहामगिरिफ्रा फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बे समाव गोसो गुदुं फरायसा एबा सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय फर्म बिलाइखौ होगासिनो दं। बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं बिथांमोनहा 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला बाक्सा जिल्ला मसलपुरनि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इनस्टिट्यूटआव थोंजोङै फैनानै सुलाद लाफैनो हागोन।